मोजाङै मा जास्ट खामानि दुङावगारलांगोन मेगनफोरा गोजो जाजोबलांगोन न'आव फैनानै नोंनि ओंखाम संनानै जानो हानाय नङा बेनो लाजिना आरो मा लाजिनांगौ गावनि देहाखौ फिट लाखिनो थाखाय लाजिना बयबो दाउखौ जाबाय आरो दखानियाव एकदम गुदुं गुदुं रुनानै हाखावना पियास लगायना होदो आं बाजार गैया गुदुं नामा डाइरेक्ट आंनियाथ' बायबो जानो नियम गैया दावदै होरोसोखा हां गुदुं बिराद जादों आं माबा ओरैनो खाथि खालानि मानसिफोरा नायना मिनिसोदो मिनिदो मा जाखो आंहाथ' लाब जाबाय नानि खुगाया खामदिया इसोरथ' मिनि जानो गिनांगौ ओरै जाबाथाय खमसे खम खामानिबो दुङा अखारलाङोमोन हा खामानि दुङा अखारलाङो मेगनफोरा गोजो जागोन न'आव फैना नोंनि गोथाव संनानै जानो हानाय नङामोन नोङो सिरि सिरि जोंखौ गारनानै दावदै जाना फैनानै मस्लायै बिथिखौ जोंखौ गारनानै सिरि सिरि दावदै जाना फैनाया आरो मस्ला मोनाखै ना सोरांलायबाय लोगोफोर संनायनि हाबाफारिया सुरु जालायबाय ओमफ्राय आं दा फिथा सावगासिनो कला साफ्रि फिथा होनना बुङो नै कला साफ्रि फिथा सावगासिनो नै मोनसे खिरखिथिं गासैखौबो नुजोबगोन आरोना माने खिरखिजों खिरखि गासैनाबो न'मानो गोजा आरोना माने ओंखाम संनाय सालि गोजा बयनाबो थ' बिबिखि नुहुरबाय थायो बिबिखि नुहुरबाय थायो माने गासैखौबो बिदि नुहुरलायै रायलायहरबाय थानो हायो आरोना जाबाय नोंसोर जादो आरो लेट बिदि गुदुं सावना होबालाय आरो मा होनो गुदुं लाना होलायबाय था जाबाय था खावना लाबबाय था जाबाय था खावना लाबबाय था जाबाय था खावना लाबबाय था जाबाय था थांदो थांसै हेलमेट लाबाय हेलिकप्टार मा नायलाबाय थायो फुं हरावनो बियो थांसिगोन डिउटियाव ओमफ्राय कुटलुदों आंदो जों सानैबो थांनोसै सायाव सान्दुं जानो कुटलुआ जानो ओंखाम जादो लोगोफोर फुरथि जाबाय थादों रिक्रुटमेन्ट सोलिबाय थादों जोंनि साहाबा ब्रिफिं खालामबाय थादों लोगोफोर नैबे ब्रिफिं सोलिगासिनो दङ भिडिअग्राफिया भिडिअ खालामगासिनो दङ आरो सबनिबो सेस नाम्बार दङ बाय जायनि सेस नाम्बार सबखौबो भिडिअ केपचार खालामनाय जायो आरो बे मानसिया रानिं खालामनानै इन्डिं पइन्टआव सफैयोना सफाया सेस नाम्बारखौ मेचिं खालामना प्लास र'डआव पुरा मानसि थाजोबो आरो जोंनि मानसियानो नायनो थाखाय आरो ब्रिफिंआव बुंदो जे सोरबाफोर खारनो हायो ना हाया सोरबा प्रब्लेम दङ मा गासैबो फिजिकेलि सोरबा आनफिट नामा लोमजानाय खर' सानाय आथिं सानाय बेफोरबायदि मानसिखौ खारनायनि थाखाय माना खालामो लोगोफोर सानजौफुंनि संनाय जालायबाय नैबे संदो बेसर बिलाइजों अनला खारै ओमफ्राय नैबे जाबाय लकेल दाउ जा कुटलुआ नै टिभि जालायबाय आरो नोंनिया मा खामानि बिदिल' नामा नोंनिया वो भी क्या करेगा बेचारा स्कूल नहीं है तो अभी बोरिंग तो हो गई ना बेटा तो बेटानिया स्कूल गैथ'आ दा इसनिया स्पोर्ट्स जाबाय दोङो स्कुलाव बेनि थाखायनो 1 तारिखैसो खुलिगोन नभेम्बरनि एन्जय खालामबाय दोङो टिभि नायबाय थादों नै लोगोफोर ओंखामा एकदम खानसिसो लाखादो आसार बांगाल फानलु बेदर अनला जा गोथावखा पार्सेल लाखिनायाबो राखां रुखां मोजां लाखिनांगौ सुइटलि मा सुइटलि पार्सेल सुइटलि लाखिनांगौ गन्दा यार इउज खालामखांनानै हरनाय बुस्थु बेफोरो मेटालाय बिदिनो खार' 300 रुपियानिलाय इसिनिसै आरो मा मोजां मोनबावो नोङो बना नाय खेबसे न' बिसिनाव बनो नाय हायाव बनो बिसिनाव बनोबो हागोन बेखौ बरियानो देखा इतना बड़ा आया है नुदो इसे मोजां कटलुया नुदो इसे मोजां दोनदो अरे दिनै आरो 310 टाकायानो होदो अफार होदो बिहरनायनि आरो गांसेबाव बरिया खिन्थु ना गोलैगोन खारग्लुंनो सरि खारग्लुंनांगौ इखो डिजाइननि काने बदो सेलानो आरो लोगोफोर बिराद माबा सेल गाबनाय जादों आरो ना सारखोन्दाव सेलानो गैथ्रामोन सिगाङो मनिफोराव बाजोबो सेलफोरा इमान सेल गाबनाय जाखादो मोजाङानो 300 टाका बाय फिस्ला आरो बेसां लादो 350 दा लोगोफोर कुटलुखौ आङो दा फरायहोगासिनो दसे खमाय बेखौ फरायहोखांनानै दा आरो बोराया फैसिगोन फैनानै
ओंखाम संनो जालायबाय दसेनो ओंखाम संलायना मानो ओंखाम संलायना पापा होबा संनांगौ दा संना नङा गुदलु नों बर' रायज्लायनो रोंबाय आं हिन्दी रोंगो आं बर' रोंगो आं इंग्लिश रोंगो मुझे सब आता है मैं तो से हिंदी बोलते से कर दिया नियो बिग टीवी दोङो नाय नियो पिसन बिग बरा एमान गेदेर टीवी दोङो एमान गेदेर नमा या मोननैसो गेदेर नङा या नै लाइट बे गेदेर नङा फिसा लाइट एमान गोलाव लाइट इयो नाय ओइ एमान गोलाव लाइट बेखौ बुङो टिउब लाइट मा लाइट टिउब लाइट मा लिरदो गुदलु aman kelam pegar नै दाखालि खाननैसो न'आव थांना दोङोमोन ना गासै एबसेन्ट गोजायैनो एबसेन्ट गासै एबसेन्ट न'आव थांना फैनाया न'आव थांबा माने बिराद फरायनायफोरा लस जायो आरोना लिरदो गुदलु नों मा लिरबाय थादो aman kelam pegar मा इयो इंलिश ना हिन्दी ना मेथ्स iya na हिन्दी थाब थाबनो लिरदे हेन्डराइटिं मोजां खालाम तो लोगोफोर दिनै डिउटियाव एसे मेंबाय बाहाय उन्दुनोबो ओंखारबाय फुङावनो उथिनानै बाहाय भर्तिनि थाखाय सोर खारनो हायाखै बेखौ नुनानै आंसो मेंसोबाय सोरबा हांखोना मोनैदिया और सिगां आं गाव खारनाय टाइमखौबो गोसोखांदो आरो आंला खारनायफोरखौ बिराद मेंदो आरो बिराद बोलो बादो थेवबो खायफा खारनो हादो खायफाया खारनो हादिया उरुनो बेयाव जालायना थादो एम्बुलेन्स थाखायनो एम्बुलेन्सआव थें लाना फैदो आरो तो लोगोफोर मेंबाय जोबजासिम वीडियोखौ नायनो थाखाय थैंक यू हेलो बेटा क्या बोलना चाहोगे कुछ बोलना है क्या लोगोफोर बिराद गोजांनाय जाबाय आरोना स्वेटार नङाबा थानो हालिया आरो ओमफ्राय दाथ' रुम सिङाव एसे हिटार लागायनायखायसो थानो हायो थान्दा जानायखाय लोगोफोर जाम्पार गाननानै थानो गोनां जादों बेटाया और बहुत थान्दा जानाया थाइजौ फां दंफां दंसोयोना थान्दा आरो बोथोरा थान्दाखा रानचियाव ओइनो खासे आइखौ आथिङा थान्दा जाया जाथों होननानै बा फ्ल'राव मा होनना बुङो आथिङा क्लिन थाथों होननानैसो बिखौ बना दोनदो नों आरो बेयावसो जदो बि जनायनि थाखाय नङा उन्दुनायनि थाखाय नङा बियो आथिंनि सेफटिनि कारने थुला बाला आथिङाव नांना थाबा साफा जायो आरो बे गोजाखौबो मोनबाय दिनै ओमफ्राय आरो नैबेखौबो लाबोबाय आरोना बिसनाव बनाय मोनसे बे मोनसे गोजाखौ मिशोनिफ्राय खालामदोंमोन आरोना अर्डार खिन्थु एसे बाय पातला आरो माने रोजा नङाबा नै थाबायबा पिस्लिनोबो हानाय आरो बेनिखायनो बेखौ लांनानै बिसनायाव बना दोनबाय ओमफ्राय नै बेखौ आरो एसे गोदान लाना फैबाय आरो खिन्थु बिनिसै आरो बिसो मोजांसिन नै मोनसे मोजांसिन रोजाबो आरो बे कालार माबाफोरा फुलफोरा बिबारफोरा पुरा खाराम नुखानाय आरोना बिदि एसे मोले मारिबा लोगोफोर दिनैनि भिडियोखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय गुड नाइट गोजोन्थों